Guys, दिनैनि भिडिअआ मोनसे पार्सेल आनबक्स खालामनायनि दे। दानिया फैदो नै बेसेबां गिलिर नुवाखै खय केजि जाखोथाय केजि लिरनायबो गैया बेयावहाय दंमोन दा नै ओरैहाय माबा माबाबाय आरो बुस्थुआ ओरैहाय दंमोन नै नुनाय नङा आंबो मोजाङानो नुवा नै माथो गोमोस्लिउ-स्लिउसो नुदों र' नायनि एसे केजि लिरनायखौ नुलायलाङासै माथो गोमोजोब्बाय गासिबो स्क्राच जाजोब्बाय बोरै जाखोलै केजियाखौ नुवाखिसै खिन्थु फैसाया हयले 1000 लाखादों दै नै 1000 लादों केजियाखौ बारा नुवाखै बोखारस्रानायसै मोजाङानो नुवाखै केजियाखौहाय खय केजि मोनथाय 991 लाखादों पार्सेल हरनायनि स्पिड पस्टआव हरदों आरो दा बे बुस्थुआ मा सोरबा बुंनो हागोन नामा बे बुस्थुआ मा बुंनोथ' रावबो हाखानाय नङा जेसेबांसिम आं खुलिया एसेबांसिम बुंनो हानाय नङा आरोना दा बे बुस्थुखौहाय आङो गामिनिफ्राय बिहरदों दै आसामनिफ्राय बिहरदों आङो बे बुस्थुखौहाय दा आंनिसिम सफैनो थाखाय बियो 6 days लाबाय 6 दिन स्पिड पस्टआवब्लाबो 6 days लाबाय एक्चुअली बेनो स्पिड पस्टनि दिनखा आरोना स्पिड पस्टआवहाय बिसिखिनिखौहाय लाखायोखा दा बियो फार्स्टआवहाय ओजोंहाय आसामनि उदालगुरि खैराबारियावनो साननै थाखादों बियो खैराबारियावनो साननै थाखादों सानसे हरसे ओमफ्राय अखानाय तेजपुराव थांदों बियो तेजपुरावबो सानसे हरसे थाबाय बिनि उनावहाय अखानायैसो गुवाहाटीयाव फैबाय गुवाहाटीयावहाय दाना सानसे हरसे आरो सानसे दोनबावबाय साननै दोनबावबाय गुवाहाटीयावबो दाना 11 थारिखआव बेखौहाय पार्सेल खालामदों आंनो हरग्राया 11 थारिखआवहायनो बेखौहाय हरदों आरो WhatsAppआवबो आंनोहाय फाथायहरखादोंमोन आरो नैबे पार्सेलखौहाय दा बे पार्सेलाव मा दङ जानो हागौ नोंथांमोना नायनो लुबैबाय ना खुलिगासिनो दङ बे पार्सेला मा दङ दिन्थिगोन आङो नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौहाय जोबजासे दा बे पार्सेला जाहैबाय उदालगुरिनिफ्राय दे नामखौबो बुंथ'आ आङो हरग्रानि नामखौ बुंथ'आ दे दायो 11 थारिखनिफ्राय लानानै फैयै फैयै आं थाग्रा जायगा दै आसामाव नङा दे लोगोफोर आसामाव नङा बेयो साउथ इन्डियान बेंगलरावसो सफैदों नैबे पार्सेला आसामावब्ला आंबो बेबायदि पार्सेल बानायलायखानाय नङामोन लायनानैहाय नोंसोरनो भिडिअ दिन्थिनायनि गेजेरजों आं देखायनो हागौमोन दा गुबुन जायगायाव थाफैनायखाय बेबायदि जुनानै हरनांगौ जाबाय स' गाइस फाइनालि बे पार्सेला 11 थारिखनिफ्राय लानानै दिनैहाय सेप्तेम्बरनि 17 ना 17 3:45 नैबे पार्सेला आंनि जायगासिम ना आंनि एड्रेसआवहाय सफैबाय सिगांनि समावहाय आङो बे पस्ट अफिसाव हरनाय पार्सेलखौहाय थांनानैसो लायनांदोंमोन नाथाय नैबेखौ लाहैले बियो मैया सफैनानैहाय गावसिनियावहाय पस्ट अफिसाव दोनबाय मैयाहाय मानडेमोन बुस्थुआ सानडेआवनो सफैदों दै आं नुदों सानडेआवनो रिसिभ खालामनाय नुदों बिसिनियावहाय नाथाय पार्सेला मैयासो सफैदों बियो बिसिनि पस्ट अफिसावहाय मैयासो सफैदों ओंखायनो दिनैहाय लाबोनानै होफैबाय आरोखि आं जोबोद गोजोननाय मोनदों बिसिम लाबोना होफैनायनि थाखाय आङो बाहेरायाव ओंखारनायजों लोगोसे बे पस्टमेनाबो ग्रोब दरखंआव गेटआवहाय लोगो मोनदों आङो बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों स' अब्ला दानिया फैदो गाइस जोङो पार्सेलखौहाय खुलिनोसै दे
ओमफ्राय बबे जायगायावहाय बेसेबां सम लादों बेखौबो नोंसोरनोहाय आङो स्क्रिनावहाय दिन्थिनानै होनाय जागोन। बेंगलरसिम स्पिड पस्टआ सानबेसे लायो? बेयो इसिबां दिन लानाय नङामोन, मानोना साननैया गभर्नमेन्ट हलिडे थायो अफिसफ्रा ना, सेटारडे सानडे माने सुनिबार रबिबारा गभर्नमेन्ट हलिडे थायो, बेखायनो बियो एसे गोबाव लाबाय। स' अब्ला जों दानिया खुलिनोसै गाइस। ओरैबायदि फिट खालामखादों, नै एबार हरग्रानि एड्रेसखौहाय आं फरायनोसै दै, नै बेवहाय बेथ' आंनि जाहैबाय, आंनिखौ नाङा। फ्रम मिथिंगा बर', नोंथांमोना सिनायखायो मिथिंगा बर'आ सोर? एमएम स्टरनिफ्राय आङो बे जिखौहाय बिहरदों। बे जिया मा जि दङ बेखौहायबो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै एबार। नै खयराबारि, ओमफ्राय माबायाबो पस्ट अफिसाबो खयराबारियानो, ओमफ्राय बिसिनि पिनक'डआ 22 दै, आं लास्ट मोननै नाम्बारखौ खोन्थाबाय 22, उदालगुरि आसाम। अब्ला जों खुलिनोसै। मानिफ्राय स्टार्ट खालामनांगौ एबारलाय खुलिनायालाय? आयो जायगा जालायखानाय नङा दां, र'। ओरैबायदि फानखादों दाबुंसै आरोखि, थैगोनसो माबो। सिङावबो सायावबो फानजोबखादों। र' आं मा खुलिग्रा लायग्रोनि गाइस, नेथ'। सिखानायसै खासियालाय माथोना, खासिनांखागोनानो। माबायदि फानदों, बोरैबा थुसियोनालाय ब्लांकसो हासिबनांगोन ना, ओंखायनो एसे र' आन्दाज लानानै हासिबनांगोन। मामलिङा बेबो दाम दङ, ओरैनो नङा। फ्रियाव मोननायनि बुस्थु ना, फ्रियावलाय सोर होनो एफा बुरजा ना। ओरैबायदि टाइटखा खुलिनोबो। बेटा र'। नै सिङावबो प्लास्टिक जुबावदों बियो। आङो एमएम स्टरनिफ्रायनो बिहरबाय थानाय जायो दे, मानोना आं बेखौ मिथिखायो, सिनायखायो हिसाबै आङो बिनिफ्रायनो बिहरो। नोंसोर मिथिखागौ एमएम स्टरआ सोरनि? एक्ट्रिस सिस्टार मिथि नार्जारिनि होननानै नोंथांमोना मिथिखागौ ना? आंनिबो साननाय मथेब्ला एमएमआ सानैनिबो नाम दै। मोनसे एमआ जाहैबाय सिस्टार मिथिनि, आरो गुबुन मोनसे एमआ जाहैबाय मा होनो ब्रादार मिथिंगानि। नुगोन र' गाइस, नुगोन दाखां नुखागोन। गबाय हारसिंसो, रावबो गैया। नोंबादियाबो दिनैहाय टुइसडे ना, महिला गिर्जायाव दंहैयो। नै फाइनालि गेवबाय। ओरैबायदि मोजां पेक खालामनानै हरखादों आरोना, जाबायदि बिनि सायावहाय। नै नायदो मा बुस्थु, नायदो नै दख'ना दै गाइस, नै दख'ना अर्डार होदों गांसे, गांनै, गांथाम, गांब्रै,
गांबा 6 7 8 9 10 10 kan order होदों नै दखनाया 10 kan दा बे दखनाखौहाय 10 kan आं मानो order होदों मिथिबायना so guys आङो जायफ्रा प्रग्राम बायदिसिना जानायावहाय मोसानो मोजां मोनोना बिसोरखौ एखे ड्रेस नुयिखाय यूनिफॉर्म ड्रेस नुयिखाय आं बिसोरनोहाय बे दखनाखौहाय बायनानै होनाय जादों दे बे दखनाया आंनिफ्राय गिफ्ट होनाय जाबाय आं बेखौहाय आंनि गोसो गोरबोजोंहाय आं बे दखनाखौ गथायबाय जाय आइजोफ्रा मोसानो मोजां मोनो बै मोसानो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय आं बे दखनाखौ गिफ्ट होनाय जादों माने आङो गिर्जायावहायसो होनाय जादों दे मोसाग्रा आइजोफोरनि थाखाय गांफा गांफा लानानै थांनांगौ बेखौ आं बुङाखै मानोना आङो गिर्जायावसो बेंगलर बड' चार्चआवहायसो आं नैबे दखनाखौहाय होनानै होनाय जादों दे लोगोफोर गोरोन्थि दा बुजि आंनि जि खामायनानै मोननाय रां बे रांखौ लानानैनो आङो एसेब्लाबो गोसो जानानैहाय बिसिनि मोसानायखौ नुनानै आं बे दखनाखौ होनाय जाबाय दा बे दखनाया आंनिफ्राय आरोबाव दंबावो 10 kan जि फिसाना साद्रि होननानै बुङो नै नै बेखौबो नायदो नोंसोरो नै साद्रिया नै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दा सारि फिसायाबो 10 piece आरो गानग्रा दखनायाबो 10 piece नाथाय नैबे सारि फिसाखौहाय आंनिफ्राय होनाय जायाखिसै दे गाइस एक्चुअली आं थोस्लाबहैयाखिसै बेखायनो बेखौहाय आं गावसिनिफ्रायनो महिलाफोरनि जिनाखि दान होनानैहाय मोननाय बे रांजोंनो बिसोरो बेखौहाय बायनानै लानाय जाबाय आरो दा बिसिनि सायावसै गाननानै मोसानायावहाय जाहाथे मोजां नुयो ना रायजो राजाफ्राबो नायनो मोजां नुनाय बायदि एखे यूनिफॉर्मखौहाय बायनानैहाय होनाय जाबाय आरो नाथाय नैबे सारि फिसाखौहाय आंनिफ्राय आं होनाय जायाखै आं मात्र दखनाखौल' होदों so guys जाय सिस्टार मिथिया पार्सेल खालामनानै हरबाय एसेब्लाबो आंनि थाखाय डिसकाउन्ट खालामनानै हरबाय आं सिस्टार आरो ब्रादार मिथिंगा सानैखौबो रोजा रोजा साबायखर हरबाय जेन' उननि समाव आरोबाव आङो माबाफोर बायबावोब्ला बेफोरबायदिनो डिसकाउन्ट खालामनानै होबावगोन होननानैहाय आं आसा खालामबाय मानोना आं मोनफ्रोमबो बुस्थुखौहाय आं बिनिफ्रायनो बायनाय जाखायो जुदि आंनो नांगौ जायोब्ला आं बिनिफ्राय बायो अब्ला लोगोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट्सआव फोरमायहरब्लानो जाबाय गोजोन्थों जोबजासे भिडिअखौ नायनायनि थाखाय खुलुमबाय